बयनिसिमबो रंजालि बैसागु दिनै 3 बैसाग 1431 बांलानि गोदान बोसोरनि बयनिसिमबो खुलुमनाय अननाय जासिहरबाय। नोंगौ कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै सोनाब दाखोमपुर फलदाब्रि गामि सा कुसुगाव दालाइसा एबसुनि सिङाव थानाय बे गामियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 6थि खेब रंजालि बैसागुखौ जों फालिनो थांगासिनो दङ। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी सार बिथाङा बाहागो लाफैगोन। माननि आलासि महरै बिटिआरनि इएम उकिल मैसारि सार बिथाङा बाहागो लाफैगोन। जिरन बसुमतारी एमएलए 28 नम्बरनि गसाइगावनि सार बिथाङाबो बाहागो लाफैगोन। दान्दिसे उनाव जोंनि जे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाव लोब लोब फैनानै जोंनि जे 6थि खेब रंजालि बैसागु फालिनाय जे सोनाब दाखामपुर फलदाब्रि गामियाव बेखौ मेहेरगोनां खालामफैयो। आरो बैसागु बोथोरा जे बर'फोरनि फोरबो, बेवहाय धोरोम बासियालासे बाव ख्रिस्टान हिन्दुनि खोथा नङा, सिख ब्रह्मनि खोथा नङा, बे बर'फोरनिनो फोरबो। आरो बे फोरबोखौ लाखिनांगौआ जोंनिनो दायित्व। ओंखायनो बयबो फैनानै लोब लोब फैनानै जोङो बेवहाय माखासे बर'नि दामजुफोर दामनानै खाम सिफुं जथा सेरजा दामनानै बे रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। फुंबिलि हिसाबै मा हाबाफारि लादों? फुंबिलि हिसाबै जोंहा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फोथारखौ बेरहोबाय आरो गोजोन खौसेथिनि मुङाव जोङो बेवहाय गुफुर सि बेरहोबाय। आरो नैबेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे नेरसोन महरै सोनाब दाखामपुर फलदाब्रियाव जों बेवहाय 1 किल'मिटार आवजार बिफां गायनानै सोनाब दाखामपुर 2 आरो बाथौगुरि बेनि गेजेराव 2-3 राइट 2 आरो 3 राइट बेनि गेजेराव जों बे दंफांखौ गायदों। जोङो नुबाय थादों बेयो मोनसे रायमना नेसनेल पार्कनि जों नांजाबनाय मोनसे ओनसोल। जाहाथे उनाव बे मोनसे समायना रमायना जुदि जायो आरो बेहाय मिथिंगानि मोनसे महर गोसा जायो, बेवहाय ओनसोलनिल' नङा गुबुन गुबुननि दावबायारिफ्राबो फैनानै जाहाथे जेरै रायमनानि आवजार बिबार बागानाव बेवहाय सेल्फि लानाय बिराद भाइरेल जादों, जाहाथे बिदि खालामो। आरो बे ओनसोलनि रायजो राजा बेवहाय स्पेसियेलि फलदाब्रि आरो बाथौगुरिनि रायजो राजाया बे बिफांखौ जोथोन लादों। आं बेखौ खावलायगोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।